नै गाइखेरा सेरनानै लाबोखांबाय आइया ओमफ्राय दा सरसिगोन आरो 3 फवानि जख' होबाय नै दा बेसेबां ओंखारो देखायनोसै नोंथांमोननो नै अर लगायबाय ओमफ्राय गाइखेरखौ जानबाय गाइखेराव दै एसेबो होनो नाङा लोगोफोर दै होआखै जोंहाबो नै सेरनानै ओरैनो सरबाय ओमफ्राय फुदुंबायबो नै दा गाइखेरखौ ग्लुब ग्लुब गोदौजासे गोदौनो थाखाय दोनथ'बाय दा गोदौबाथाय मा होनांगौ बेखौ होसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुखागोन मा होगोन दानो होजाथ'वा दसे ग्लुब ग्लुब गोदौग्रोनांगौ होनबासो होजायो ओंखायनो गोदौनो होग्रोबाय आरो हाइ फ्लेमाव होनानै नै गोदौथ'थोंसै होनबा नै दा ओरैहाय मिजिरजोब्बाय बे मिजिरनायनि थाखायनो बिगुरखौ गारनांगौ माबा गल निम्बु हागासिनो नै बिगुरा मिजिरनानै गाइखेराव थांगोन ना पनिरखौ बोरैबा खोलाबनाय मोनोना गोखा मोनजायो बिनि थाखायनो दा बिगुरखौ लेमबाय नै कारेन्ट गैया लोगोफोर जोंनिथिं दासान्दि एसे दिगदार जागासिनो दङ भिडिअफोरखौ बानायब्लाबो एडिट खालायनो हाया मालाबा बानायब्लाबो आद्रा खिद्रा जायो बिदि जागासिनो दङ कारेन्ट गैयिनि थाखायनो चार्ज होनो हायाखैना अखाबो हागासिनो दङ बार बारो ओमफ्राय कारेन्टआ फैया बिदि जागासिनो दङ नै दा लेबुनि सेबबा बेगरा थांफागोन ना बेखायनो सानियाव सरखाबाय आरो होनानै दे नै गाइखेरा जोंना गोदौबाय नै बेखौ गाइखेरखौ गोदौनानै माबा जबजासे एसे गोदौ होनांगौ गाइखेरखौ मोजाङै रांख्रेब होनांगौ ना गोदौखाबाय ओमफ्राय गोदौनानै बैसिममोन गाइखेरा बैसिममोन रानखाबाय जोंना नै एसे फुदुंख्रेबनानै लानांगौ आरो गोदौबाय बिदि ग्लुब ग्लुब गोदौनाय समाव हरनांगौ लेबुखौ नै थाइसे लेबु होबाय जोङो बेयाव थाइसे लेबुनि बिदैखौ दहाय सरनानै दोनखादोंमोन ना होबाय गावबाय लेबु बिदै होनानै दैया बिराद बुरजा ओंखारबावबायसो नायलाय दा बैथिं जोंना पनिर बानायनायाव माबाग्रा फालि दंखायो गोबानो सरग्रा दायो बेखौ सरसिगोन आरो 3 फवा गाइखेरमोन लोगोफोर बिराद एसेल' जाबाय दायो सरसिगोन नै दायो बेखौ बोनथुमनानै दसे बिदि दै सरगार होसिगोन लोगोफोर दैया लेबु बिदैया बिदि होनानै गाइखेरनि कालारा माबा दैया बिदि जाबाय नै दै माखासे ओंखारबाय ओमफ्राय बे गोजौनिया बेयो लाद्रा खानाया ओमफ्राय पनिर जासिगोन आरो बेखौ दैखौ बिदि सरगार होसिगोन दसे नै लोगोफोर जोंना दैया गगारखांबाय एसे ओमफ्राय दायो बेखौ गुसु जानायनि थाखाय दै गुसुआव सोमसै नै दै गुसुआव सोमबाय नै बिदि सोमनांगौ गोरा जानायनि थाखाय खौ सोमनानै बिनि दैखौबो गगार होसिगोन आरो ओमफ्रायसो हागोन नै लोगोफोर दायो जोंना दै गनाया गैला बन्द जाबाय दैया गगारखांजोब्बाय दायो ओंखायनो माबायदि जाखो नायसै दाइसा मोजां जायाखै एसे जों ओरैनो माबानानै दोनबायना बोनथुमनानैल' ओंखायनो बोरैबा जाबाय दायो नै हानोसै हाबानो दा गथा गथा हाबानो मोजां जागोनलै न'आव जानायखौ दाइस दुइस नांलाया बेखिनिल' ओंखारबाय नै खिन्थु रोजा आरोखि रोजा ओंखारदों सुइस रलनि माबाजों हानो नागिरबाय नै दाबाजों बेजों माथो बौवा देगारजों हादो होमबा लाबो नागिरबाय देगारा बेसेबां गिदिर सुइस रलनि माबाजों जायाखै ओंखायनो दे हादो दे
अखा हादों लोगोफोर जिनो कारेन्ट गैया दिगदारथार मोजांखौनो नुवासै लाइटजों हाबाय नै दाबा गोबौ नङाबा बायफ्लेनो नागिरो जोंना दाबाया देगारा बारा गोबौ नङा ओंखायनो एसे बोरैबा जानो नागिरबाय दा बेखौनोबा एवबा अमा बेदर बायदि नुलायसिगोन जागौनो बोरै मोजां जाथारदों नै न'आव बानायनाय नालाय बिराद मोजां जायो बाजारनिया मैदासो होदेरोनो बाजारनियाथ' गोरा जायोना एसे नै जोंना न'आव बानायनाया आरो सेरलाय ओरैहाय ओरै खालामलाय मोनामोबो बाजारनिया नै बिराद मोजां होनबा दायो संसै एवनोसै नायलांबाय थादो नोंथांमोनहा साराय जानबाय नै बिथिं रेडि खालामनानै लाखाबाय पनिरजों लोगोसे सामब्राम ओंख्रिनि थाखाय सामब्राम बानलु सामब्राम गुफुर देनानै लाखाबाय सिम्पोल खारिसो नालाय दिनै मस्ला मस्लि नाङा आरो मिरामिससो दायो नै साराया दुंबाय थाव होसिगोन आब'आ थाव होबाय नै दा संख्रि होसिगोन संख्रि एसे होनानै लाबाय थावआव होनानै लाखासिगोन नै हालदै होबाय थावआवनो लोगोफोर थाब थाब बेलथायनांगौ होननानै बुंदों आब'आ अखा हानानै बारा खोनायाखैदां साउन्डखौनो जा अखा हादों नै सोरबा सोरबा लोगोफोर पनिरखौ खायसेया एवनानै होआ बाजारनिफ्राय लाबोनानै ओरैनो ओंख्रि संनायाव बख'नानैल' हरो ओमफ्राय जोंहा नै एवबाय एवनानैसो जायो जोंहा फ्राम फ्राम एवनानै जा मोजां जायो गोरा आरामनो गेब्लेलाबाया आरो ओंख्रियाव हरबा गेब्लेया एवबा एवनानै होबाथाय आरो संख्रिबो एसे हाबो संख्रि होखाबायना कालारबो जायो हालदै होनानै एवबाय नालाय कालारबो फैबाय आरो नै लोगोफोर दायो जोंना पनिरा खामफ्राम जाबाय दायो खांसिगोन बेदर बायदि नुबाय बेदर मेजेम बायदि नुखाबाय नै अमा मेजेम जेरै नुबाय आयै जागौ जानो लुबैदोंना लुबैयाखै कमेन्ट खालामदो जा मोजां नुखाबाय अमा मेजेम बायदि आंथ' जा जानो लुबैबायलै नै लोगोफोर दायो पनिरखौ खांबाय ओमफ्राय पनिर एवनायावनो थावखौ बुरजा होखादोंमोन ना दा बेयाव सामब्राम होनानै ओंख्रि संसिगोन आरो सामब्राम बानलुखौबो होबाय नै दा बेखौ दसे खामफ्राम एरसिगोन आरो नै लोगोफोर बिराद अखा हागासिनो दं नै जुबनो नै दा सामब्राम गुफुर देनायखौबो थावआव एसे होखाबाय जिरा गुन्दैबो होखाबाय नै दा आलु सेरबाय बयबोथ' संनो रोंखायो बेखायनो देखायबाय थाला नै लोगोफोर आलुआ दा आलुआबो फ्राम जाबाय नै लोगोफोर बरिया साइज नुबाय मा होनानै एवो सङो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बेखौनो होबाय संख्रि हालदै मस्ला माने मस्लाथ' होआसै जिरा गुन्द्राखौ होबाय आरो सामब्राम गुफुर देनाय बेखौथ' दहायनो देखायखाबाय ओमफ्राय नै अमा मेजेम बायदि जानानै जानो लुबैनाय हाथारला दरसे जानोसै आङो नै
दरसे बारा खामोन 4 piece गोलैनानै बेखौ जानोसै ना नोंना बांसिन थांबाय लोमबाय ओमफ्राय दसे दा होसिगोन पनिर होबाय नै होबाय गेब्लेलाबायगोन ना नङाबा खोबनोसै पनिर होनानै दसे खोबहाबनानै दोनसै जाबाय मोनबायहाय दसे खोबहाबनानै खांसिगोन आरो नै मोनबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा ओंखाम खुरबाय बाबाया ओंखाम उखैबायनो नै ओंख्रिबो हायबाय पनिर ओंख्रि जोंहा लाब्रा दिनै अखा बारा हानायखाय सिम्पोल ओरैनो ओंख्रिफोरा गैया मैगं थाइगं नागिरबाय थानो सम गैला अखा हानायफ्राव नै लोगोफोर दायो आङो ओंखाम जानोसै बा खोमसि जाबाय अखा हानानै खोमसिथार न' सिङाव जानोसै आङो नै पनिर ओंख्रिया नै खोमसि जानानै नुलालै बोरै जाखो आं जाबाय थानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर बाय